हेल' फ्रेंड्स, बे भिडियोआव नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि भारतनि दानि आथिखालनि सोलिबाय थानाय कारेन्ट एफेयार्सनि मोन जि कुइसनफोरनि एन्सारफोर जायखौ नोंथांनि थाखाय जोबोद हेल्पफुल जानानै फैनो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांनो हागोन आरो मिथिलानो हानाय जागोन। अब्ला फैदो लोगोफोर, गोबाव खालामाजासे जों मिथिना लादोनि। बे जाहैबाय मिस इन्डिया 2019 खौ सोर मोना? मिस इन्डिया जे जोंनियाव सेलेक्सन खालामनाय जायो बेयाव 2019 नि थाखाय जोंना सोर मोनदों? सुमन राव, जाय राजस्थाननिफ्राय मोनदों बिथां सुमन राव। जों बेखौ मिथिना लानो हानाय जानांगोन। बिनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना बारलांदि बे नुनो मोनदों प्रेजेन्ट फाइनान्स मिनिस्टार अफ इन्डिया, जाय निर्मला सीतारामन। बेखौ जोङो मिथिना लानो हानाय जानांगोन। दा बेखिनियाव मोनसे खोथा, जोंनि मिनिस्टारफोर, इन्डियानि मिनिस्टारफोरा गोदानै सोर सोर जानानै दङ बेनि थाखाय आं सिगाङाव भिडिअ खालामखांबाय। दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकनि गेजेरजों नायनो हानाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ प्रेजेन्ट एडभाइजार अफ नेशनेल सिकिउरिटि काउन्सिल अफ इन्डिया। भारतनि नेशनेल सिकिउरिटि काउन्सिलनि एडभाइजारा सोर होनदों? अजित डभाल। अजित डभालखौ सायख'नाय जाबाय। दा बेखौ मिथिनांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ प्रेजेन्ट चिफ इलेक्सन कमिशनार अफ इन्डिया। बे जाहैबाय सुनील अरोड़ा। बेखौ गोसोआव लानांगोन। दानि जोंनि चिफ इलेक्सन कमिशनारा जोंनिया भारतनिया सुनील अरोड़ा। बेखौ जों मिथिनानै लानांगोन। बिनि सिगां बर' गेदेमा सासे जाखांबायमोन, बेखौ नोंथांमोना गोसोआव फैबाय जानो हागौ। सोर बे? हरिशंकर ब्रह्म। बेखौबो जों बावनो नाङा। बिनिफ्राय प्रेजेन्ट चिफ जास्टिस अफ इन्डिया रन्जन गगৈ। चिफ जास्टिसआ जोंना दानिया रन्जन गगৈ। बेखौबो जों गोसोआव लानांगोन, रन्जन गगै। बेनिफ्राय नेक्स्टआव दंबावो प्रेजेन्ट स्पिकार अफ लकसभानि स्पिकार बुंथिगिरिया सोर? बे सुमित्रा महाजन। बिथाङानो दाबो दंगासिनो दङ। 2005 जुननिफ्राय स्टार्टिं खालामदोंमोन बिथाङा। सोर बे? सुमित्रा महाजन। बेखौ जों गोसोआव लानांगोन। बिनिफ्राय नेक्स्टआव दङ प्रेजेन्ट एम्बासाडर अफ इन्डिया टु द US। भारतनिफ्राय इउनाइटेड स्टेट आमेरिकाजों सोमोन्दो खालामग्रा एम्बासाडर राजकुंगुर, जायखौ होनना बुंनाय जायो। बिथाङा सोर? बे बिथाङा जाहैबाय, नोंथांमोना नुनो मोनदों बाहाय हर्षवर्धन श्रिंगला। हर्षवर्धन श्रिंगला। बेखौ जों गोसोआव लानांगोन। डिसेम्बर 21 निफ्राय दासिम सोलिगासिनो दङ। बिनिफ्राय नेक्स्टआव दङ प्रेजेन्ट गभर्नर अफ RBI, अर्थात रिजार्भ बेंक अफ इन्डियानि दानि गभर्नरा सोर? जाय जोंनि खावरिखौ सेबखाङो, लेखा बिलाइनि खावरिखौ जाय सेबखाङो, फैसाखौ जों जाय साफायो, बे बेंकआ रिजार्भ बेंक RBI। दा बिनि गभर्नरा सोर होनदों? दा शक्तिकान्त दास। बेखौबो सोंनाय जायो, शक्तिकान्त दास। बेखौबो जों मिथिनांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ प्रेजेन्ट चेयारमेन अफ UGCनि दानि चेयारमेना सोर होनदों? बेनि सिगां UGCआ मा? बे इउनिभार्सिटि ग्रेन्टस कमिसन UGC। दा बेनि प्रेजेन्ट चेयारमेना जाहैबाय DP सिंह, प्रफेसर DP सिंह। बे 2019 दासिम सोलिगासिनो दङ। बेखौ मिथिना लानाया गोनां। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ प्रेजेन्ट चेयारमेन अफ UPSC, अर्थात इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसननि दानि जायनाखि चेयारमेन, बेयो सोर? बे अरविन्द सेक्सेना। बेखौ जों गोसोआव लानांगोन, अरविन्द सेक्सेना। अब्ला दा नोंथांमोनहा मोन जि कुइसन कारेन्ट एफेयार्सनि सोमोन्दै मिथिनो हानाय जाबाय। आसा खालामो नोंथांनि नेक्स्ट एग्जामनि थाखाय बेयो माबा मोनसे हेल्पफुल खालामनानै होगोन होननानै। दा बेनिखायनो नोंथांमोनहा आरो बेबायदि गुबुन गुबुन भिडिअ नायनो थाखाय डिसक्रिपसनाव हाबबानो जाबाय आरो लिंकनि गेजेरजों हाबनो हागोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव, नटिफिकेसन बेलखौ थुनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों, बाय।